खुलुमगा जतन नरना तिनि आं खराकसा एक्ट्रेस बे मालायनाय गोबां मा एलबाम एबा मुभि रोगो बुमानि रोल खलायगा हायपनो बुमानि बयस nge तागबो sikla no ko bwrwichw ni maya ko bono tamni बुमानि रोल खायने कुरिनि बांगै नायनायला नरो काम काय ताबो phano sikla no ko bwrwichw wngyakho तो हायके तिनि बय मालायलाय बांगै जों किसा कल मिस नंलायानो खाय कैसा प्रोग्राम नि बांगै कक सलाय तलायो तो नायनायदि ताबो बयां नो ताबो sikla no ko ते ओइस मालायलाय मानि बबाया इखो नायदि बुमा खायनानि रोल ना हनायनि पुरै आबन बांगै बनो मा खायगा हायके चारा रंनि किसा रिहार्सल खायरि दङ तामने गछि नेक्स्ट प्रोग्राम कैसा दङ so नरगवा नुगि माखाना ताबो साफानो bwrwichw wngyakho हिंके आं मोनो रिक्वेस्ट खाय दङ ताइसे बन जिबि प्लिज नंगु मातां सिदि नंगो नायकांनि माखा तो चिनि कक चामलाय मानि बायलाय आंखो आसनि न' तिनि नि बांगै बाय